तामिलनाडुआव मोनसे गिख्रंथाव जाथायजों सा-8 सुबुङा गोब्राब जोखोम। बेनि गेजेराव साथामा आइजोफोर। गंसे बारुद फेक्टरियाव गिख्रंथाव जाथाय जादों। तामिलनाडु नीलगिरिस जिल्लानि आरुपनाकुंडआव थानाय गंसे बारुद फेक्टरियाव गिख्रंथावै बेरफ्रुनाय जाथाय जायो। हरखाब मिथिस्लाबमोनै बे गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाया जायो। बे बेरफ्रुनाय जाथायजोंनो सा-8 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगोनो गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जायो। गोब्राब रैखाथि गोनां बे फेक्टरियाव माबोरै बेबादि मिथिस्लाबमोनै गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाया जानो मोनखो बेखौ बयबो सोमोनांदों। जाथायनि आन्दोआव मा दं? माबोरै बेबादि जाथाया जानो मोनखो बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा गैया। जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।